তিনি 30 जुलाई बारी ब्लक बाय खबजाक नर्थ हिजा सरानि शिवचरण पाराव खड़कसा बीजेपी नि मेम्बार याकारे तिप्रा मथानि बानाराव फाक्या बीजेपी नो याकारे फाइने आदं शाखा बीजेपी ओ बिसिबरे काका सामुं खायमाने हाइफानो चितिनि तिप्रा सड़कनि बागै खे मुंसाबो खायजाग्या तेचिनि तिप्रा सड़कनो खेथके मांतनिव आबुनि बागै बीजेपी नो साजाग्या अंगै बुबाग्रानि थानसानि मारिव फायै पाल बाक्साखे चौबा खायनाय ते फाइने 2023 नि चौ मारिव बुबाग्रानो कपलाय खायनाय हिनि शाखा बोनो तिप्रा मथानि बाना रमरे लामसगैनो हारखा ऑब्जर्वर पीयूष त्रिपुरा तिप्रा मथा ब्लक प्रेसिडेंट हारा मजुमदार त्रिपुरा वाईटीए ब्लक प्रेसिडेंट माहिचरण त्रिपुरा तिप्रा मथा ब्लक वाइस प्रेसिडेंट नारायण रियांग आकर्षण अच्छा हामबाय जों दिनै शिवचरण पारा जुलाइबारि 8 जुलाइबारि एसेम्बली सीटनि कायसा पारा अम बिसि हिंखाय जोंनि नर्थ हिजा सराव लायो अ जायगायाव जों दिनै कायसा बान्दानि बिसिंतै जोंनि लगियो जोंनि वाईटीएफनि प्रेसिडेंट जोंनि ब्लक कमिटिनि वाइस प्रेसिडेंटनि जतनि उपस्थितियाव बा बरनि प्रेजेन्टआव जों दिनै जोंनि आता खरकसा मानखा आता अनिल जयरियां बके देवदारु ग्राम पन्चायतनि खरकसा मेम्बार बतिनि बुबाग्रानि नाहारमुंनो हामजागै थानसानि मारियो हिमनानि हिनाय दिनै सिमि जोंमाय खरां पिसागा जोंमाय बाक्सा बो फायखिया जों बनो जतना लामसगो हिंगा फायदि जों बिनि खुगोनो किसे खोनावानो এই বিজেপি नि একজন মেম্বার বিজেপি ন খইয়ে তাও আং ত্রিপুরা মুথাও জগরিহা ত্রিপুরা মুথাও বুবাগ্রানি ইয়াও মাথাं खइये आसाबे नाम कपारि Pramotha long live, Pramotha long live, Bubagra long live, Bubagra long live, BJP yakari फाइनायनो जों खुबाय खामाय लामसावो, BJP yakari फाइनायनो जों खुबाय खामाय लामसावो, BJP yakari फाइनायनो जों खुबाय खाबाय लामसावो, Bubagra long live, ITF long live, DWF long live, Bubagra, Bubagra.